আজকে সবাই দলে দলে চোখ দেন আজকে কনফারেন্সে দলের সবাই দিকে দিকে बुबाग्रा सामाने चनो थानचां देखने ओ थानचानि मारिबनो तिनि नुकजागो जे बुबाग्रा कक जे कसार माने ओ कक न तिनि और थानचा खेचिनि बुरिरो जे बदल बदल खाय फाइबेनि आबो बुबाग्रा न लगिरि ना हिम फाइबेनि ता अंके बुबाग्रा कक सावो बुरै बदल बाय सिकला रंग चोबानि जे ग्रेटर त्रिपुरालेन तुमना हिमानि आबो बुरै बाय सिकला मिलिबोनो बुबाग्रा ग्रेटर त्रिपुरालेन तुइ बिदि फाइना हिनाय सावो आम बागै तिनि जे जों सारा त्रिपुरा जागा जे जाफान थांतो बेलायखिनो बुरै रंखौ आगिरबो हंके जोंनो बुरै रंनो जों सवै अंखरि मिया ताबुनि जे थानचा बुबाग्रा जे जोंनो वारियर्स माने जे जोंना ताया जों वारियर रंगे बुबाग्रा न लगिरि थानिबो दले दले पाले पाले खले जों बुबाग्रा न लगिरि नेचिनि बुरै रं खरचा मुंबाई जों तिनि अजागाव खायफा लामचाप्लायमा पान्दा खालायजाकनाय अ पान्दाव तिनि जों अजागाव जतन दंगौ तिनि बुरै बदलनि सेन्ट्रेल कमिटि जों जतन पालखे साल आ कक साइमानो तिनि बस्तानि सानदुं ग्रेटार त्रिपुरालेण्ड आ ग्रेटार त्रिपुरालेण्ड कुबुनानि हिंगाखाय आ ग्रेटार त्रिपुरालेण्ड जे सानदुं न जों कोप्लाय खालायनानि हिंगाखाय बुबाग्रानि बिसिंति सिमिनो कायसा लामा दंसिवो तिनि अ त्रिपुरा दफानि यबजाक मुं बाहायनो बुबाग्रानि बिसिंति अ थानचानि बिसिंति जे तिनि 19टा हदा दंमानि बिसिंतिया 19टा हदानि जे त्रिपुरा दफानि कायसा थानचा आ थानचानि मारिबाय आ थानचानि सानमुंबाय सिमिनो तिनि यबजाक मुं कायसिनाय आबन बागै नरजतन खाबाय खुबाय कयो तिनि अजागाव नरक नुगुइ मानखा तिनि बदल बेलायखेनो खापां स्रांगै याप्रि मानजु लायजाक अ दफा थानचानिबो तै तिनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि सानमुंगो ताई बस्कांनि सालो बाहायनो जों अबा हेकेतेबो ताबुबो नरक जे तिनि कक आवायनाय रक बिसिंति जे नरक नग तंगै नुगुइ तंनाय रक नरक नग जों रिक्वेस्ट खालायो नरक बाहायनो फायदि नग ताई आसुबु तंयो तिनि पाइथाक तिनि जों उसलुमां जों लासिमां किरिमां तिनि फिकुं वालो सबुइका ताबुक तामं हाय आबनो जों ताबुकले ताई उंक्लो उसलुनानि जरा करि खेसिनि तिनि सुकांनानि सिमिसि जरा दंसिवो जों याप्रि मानजु जों सुकांगै थाखाय तिनि दफानि बेबाक केबेंमुं तिनि बेबाक सानमुं तिनि बेबाक मानमुं जों आबनो मानै माननाय फिया हानचाकनि लामा सिमिनो दंसिवो आर आबनि बिसिंगो तिनि बुबाग्रा कायसानो दंसिवो बुबाग्रानो कारै तिनि अ थानचानो कारै तिनि सानमुं मानमुं मुंसाबो तंलाक आबन बागै खाजानि ताकुप्तै खुबसं नरकनो रिक्वेस्ट खालायो तिनिनि अमननि हिमबतकनि बिसिंतै नरकनो खरां कतर बायखै खरां गाहाम बायखै नरकनो गाहाम बायखै कक कसारो फायदि नरकबो अ थानचानि याप्रिउ सेलायबायसिदि जे दफावो जे हदावो बुरै बदल रक बा बुरै बसं रक सिसावै फायो आ दफा जेफ्रुबो सुकांगिमा थांगो ताबुनि जरावो तिनि दफा बहायनो बुइहाय आसुक लगै तंनानिवो बा सातक टेक्टो तंनानि बगै आसुक वान सुग्लिया ताबुक जों एर मदे नगो टीसीएस अफिसार टीपीएस अफिसार आबा हेकेसिनि रसामुं मोसामुं बेबाक तिखेनो सुकांगि फाय दंगो जों तिनि जे मेन सानमुं ग्रेटार त्रिपुरालेण्ड बुबाग्रानि बिसिंति आ सानमुं तो नांगुनो हिनपानो अबा हायखै तिनि नायदि बसके खापां बासा तिनि खरां कोप्लाय बायखै बरक तिनि अर खरां साहारै अ जे बुबाग्रानि थानचानि चबावो ताई तिनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि अ चबावो बरक मानजुइ याप्रि मानजुइ सातुं हिया तिनि वाकै फाइबो जोंनो मेसेन माया सातुंबो मेसेनि मान्या जोंनो मोनाकबो मेसेनि मान्या पाल हंकाय साल जों अ सालनि पहर बायखै पाल खैया प्रिसेवै बुबाग्रानि बिसिंतै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुबुनाय जतननो बेलाय हामबाय